हेलो गाइस, दा जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना। मायाव थांगोन जोङो? बेंगुलि गामियाव। बेंगुलि गामियाव थांनो नागिरदों। नायलांबाय था। दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों मा लायनो थांनो नागिरदों। बेयो जाहैबाय जोंनि गामिनि आरोना दुब्लिबारि बेफोरो। स' नैबे जाहैबाय दैमागरा। गोदो दैमाया नैबेजोंनोमोन। बेजों बोहैयोमोन दैमाया गोदो। दा इयाव दैमाया बेलेगखै थांबाय, बे दा इयाव लामा खोना दोनबाय आरो। ओमफ्राय नैबे जोंनि सैमा आरो बिराद सिखारि। बे सैमा बिराद सिखारि, जोंजोंबो थांफागासिनो देन्जारसो नै हासुबावबायसो। जोंजों थांफागासिनो दं आरो दा बे बाङालि गामियाव जों थांनो ओंखारबाय। सैमाया सिगां थांग्रोबाय जोंनि। दा ओमफ्राय बेयाव मा मोनो बे हाग्रायाव नागिरबा? जाहा मालाय, नेवलाय, बिराद मोजां जात बेसाद दं आरो इयाव हाबबा बिराद माल मोनोना। नाय खासिबारि माबा बिबार बारजोब्बाय खासिया। बिराद गोजाननिफ्राय नायबाथ' बिराद समायना नुयो जायगाफोरखौ। सब खासिबारि गाइस। बेयाव फुरा दैमासोमोन बियो। सब दैमाया नस्थ' खालामजोब्बाय जोंनि माइ गायग्रा हा फोथार बेनोमोन। दा ओमफ्राय बेखौ दैया सेस बरबाद खालामजोब्बाय आरो। ओमफ्राय नैयाव दं मोनसे बै नुहुरनाया, बे माथुरि मोनसे गोजौथार खोना गालांबाय आरो इयाव। दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों मायाव थांनो नागिरदों आरो मा लायनो नागिरदों। माथुरिया बेनो गाइस। नैबे हा खोनाय माथुर, बे दै नुनाया बेनिफ्राय जावखांनानै बेयाव खोदो आरो हाखौ। ओमफ्राय हरैजाय नुहुरदों, बै नुहुरो गामि बेंगुलि गामि बियो। दा जों इखिजायनो थांगोन आरो। दैमाया बे खन्दआवनो दं, बारा गोजानाव गैया। ओमफ्राय नैबेयाव दा माथुरि खोबाय आरो। दा ओमफ्राय दैया जोंनिखै गैथ'वा। दा ओरै जेरावबो खासिबारि। नोगोद हांसो बाहा मोनो बेयाव। हांसो बाहा नागिरग्राफोरा नै बिसोरनो। देन्जार नागिरो। मोनमारोना? अयथासार हांसो सिलारि मोनो माने बेयाव। दा गैला हांसो सिलारिया। दा इयाव बेरे बाहा नागिरो बिथांमोना। बेरे बाहा नागिरो माथो बिसोरो दै गाइसमोन। मा बेरे मोनो इयाव? बेरे मौ, बेरे जथा, बेरे मौ, बिदिनो ओमफ्राय माबा मोनो बेरे थिंख्लि होननाया मोनो माने। नै गाइसमोन बिसोर बेयाव नागिरो आरोना। सब खासिबारि जाजोब्बाय आरो जायगाया। बेयाव सेसा मोनो, जाहा मालाय, नेवलाय सब मोनो आरो इयाव। लामाया बेनो। सब हाग्रा जाजोब्बाय। मानसिफ्रा थाबायनाया खम नालाय, ओंखायनो हाग्रा जाजोब्बाय आरो। होमबाबो दै देरबा नैफोराव लाङि सायो। बिराद ना मोनो। खमसे खमबाबो लाङि गांसेयाव बेसेबांसो नाङो? सेरसेसो नांखायो ना? मालाबा सेरनै, मालाबा सेरसे नाङो। नायाबो बिदि माबा मागुर, सिंगि, गोरि, फिथिख्रि मोजां नाङोना, बिराद मोजां। बुस्थुआ बिलो बायदि जाबाय नालाय इयाव ना। बे बिलो बायदि जाबाय नालाय, ओंखायनो माने बेयाव नाया मोनो आरो लाङि साबाथाय। जायगायाबो जों थांगोना बारा गोजान गैला, बै गामि नुहुरनायानो। बै गामि नुहुरनाया आरो जों थांगोना दा। बाङालि गामियाव। नायनोसै मा मोनो, नायनोसै आरो। नायलांबाय था गाइसमोना। लामाया खिन्थु बिराद देन्जार हाग्रा बारिसो, हारसिं थाबाय जाया। बेयाव मोनायाव दा साखनद्रानि दावराव। दा बायदियाव ओंखायनो माने आं हारसिं फैखायाखै, गिनानै ओंखायनो लोगो लाबोफाखादों आं माने। थिग गैयाना गाइसमोन, बोरैबा साखनद्रा होननानै जोंखौ बुलाबायनोबो हानाय। आरो बारा बेरायफैफाया नालाय जोङो, जोंखौ बारा सिनाखि गैया माने। थ' बिदिब्ला नायलांबाय था। गोदाव दंखायो गाइस, नुदोंना? सब दाउआनो गोजा। जेरावबो दाउ। देन्जार थाखा मोनोलै बिसोरो। जायगाया मोजां ना, बायदिसिना फिसिना लानो बिराद मोजां। जायगाखौ नुवाखै नों? बिराद बरिया गाइसमोन एकदम। दा नैयाव मा लगायदों? लाव फिसिना दोनदों। ओरैजाय बिराद मोजां दुब्लिबारि दङ। बिराद मोजां माने। दाउआनो गोजा। बिराद थाखा दं इयाव। अयथासार दाउ। मासे हमदोंलै रावबो गैयियावनो। मनायाव सोना लांनोसै। सलारबो दं नै गोदोनि। इनभार्टार नामा? इनभार्टार ना? बिराद दाउ दं जोगो जोगोनो, माने मालिक गैया नालाय। जोंखौ मालिक नंनानै माने दाउआ खाथियाव फैदों आरो ना, आदार होगोन नंदों खोमा जोंखौ। दा जों बेलेगसो, खिन्थु ओरैनो हरोबा लांगोन आरो मासेसो। नाय गाइसमोन, मा स्टाइल दाउ नायनो। नै दाउ जायब्रेङो नै बेखौ। बे गोसोमा दाउ जायब्रेङो। दाउ जायब्रेंना गावजें जों मिथिया आरो। जों दा बेखौ जायब्रें होनना मिथियो आरो ना।
दा जों बारि बागानाव हाबबाय आरो ना गाइसमोन नाय माबायदि मैगं गायो बिसिनि गामियाव खिन्थु अखाया नोगोद गोसोम जाबोदों गाइसमोन बोथोरा बुंनांला आरो दा जों मैगं बागानाव हाबसिगोन आरो नै बेफोरनि मैगङा मालिकआ बेनो जोंनि सिमोन साफ्रि हाथायाव लांबाय थायो जाहैदोंमोन बिसोरो देवबार आरो ना नाय बेयो मा खुमब्रा बिफां बेयाव गायदों बिमा मुला सबाय बिमा दंजोबो बेयाव गासिबो दं ओमफ्राय नै मैगं बारिया गायसोमोन नैबाव बिसोर मा जावायदों मिथिया आरोना कफि बागान खोमा कफि दङ खोमा इयाव कफिखौसो बिदि जावायो नालाय ओमफ्राय दा नै मेगन सिङाव थारुनखौ बेलेगा थास'खौबो बुङो बेखौ जों खिन्थु थागुना होनना बुङो आरोना जों थारुनबो होनना बुङो बेखौ दा नै मैगं बारिया बेनो आरो मैगं बारिया नाय नोंथांमोन सिङाव हाबनि बुहुद खम माथो मैगङानो गैया माथो हो खमथार माथो खम माने बुस्थुआ गोजौआव थायोना बिलाइजों एखेना सिनायलांनो नागिरलाया माने ना बिराद बरिया गाइसमोन जायगायाव थानो बिराद बरिया माने ओरैबो दैमाया जाहैबाय खबराव आं खोथानि गाइसमोन दा मैगंना आं दहाय बुंदोंमोन ना दैमाया नैबे खन्दआवनो दं दैमाया बै नुहुरनायानो बै हाग्रा बै जखंखौ नुनाया बेखौ बारबानो दै मोनबाय ओमफ्राय नैबे ओरैजाय माइ फोथार बारि एकदम बिराद बरिया गाइसमोन बिथाङा नायगासिनो दै मैगं खानायखौ ओइ मोजाङै नाय दै गेसावफोर थानो हागौ खिन्थु बोथोरा बिराद गाज्रि जाबोगौ नाय गाइसमोन एकदम अखा जोमैया दाखा जाबोदों माने दा आं बोरै थांगोन साफ्रुसिम आं दा साफ्रुनिफ्रायसो फैदों आरो बेयाव जोंनि जेथ' मिथिखायो नोंथांमोना मैगङा बेसेबां दाम जोंनि सिमोन साफ्रि एरियायाव दामाथ' बारा नङा होमबाबो बेयाव जों दा गामि हिसाबै गामियाव बायफैबा एसे खमावनो मोनो दा ओंखायनो जों फैदों आरो बिफाङा बोरायनायखाय मालिकआ बुंदों बारा फिथाइ गैला होनदों दा होमबाबो जों बेसेबां मोनो बेखौ नाजानोसै बारा लाङा बिदिनो सेरसे बा सेरनै बा सेरथाम लांगोन आरो बेलेग मैगं लाबावगोन आरो ना गाइसमोन बेखिनियानोमोन नै नाय खम बरिया ना गोरानजों आयु गाइसमोन खम समायगोन ना गोरानजों आरो नैयावबो मोनसे दं बेयावबो दं खोमा ना कफि जों बेखौ मिथिया नोंथांमोना नाय बेयाव मा दं जों बेखौ मिथिया आरोना दा नै इसोर बिराद एकदम समायना कफि एकदम बुंनांला आरो बेनो तात কি আছে बेखौ नाय न' बेयाव जेबो गैयानो गाइसमोन तात जलकिया दहाय आं बुंदोंमोन ना नोंथांमोननि सिगाङाव कबि होननानै कबि नङा माने बानलु फुलि दं जाहैदों बानलु जावायदों माने दै जलकिया फुलि बानलु फुलि दं जाहैदों माने इयाव बिसोरनि मानसिया ना बिराद खेथि मावनो हायो गाइसमोन जेरैखि नाया माने मैगं बागान खालि मैगंल' नुगोन आरो ना गाइसमोन नुदों समायना जायगा बे जायगाया बिराद माने बे जायगाया माने मोनसे दिपसो होनजायो बाव बे बुस्थुआ दिपसो माने बेयाव दहाय आं ओरै खिथाबोदोंमोन ना ओरै खिथाबोदोंमोन आङो दहायो एखिजाय जाहैबाय जोंनि गामि ओमफ्राय आं एखिजाय दहाय दैमा खासिगरा बे दैमा गरायाव खासि जाजोबनाया बेफोरनो ओमफ्राय दा बेयो मोनसे दिप जाना दं आरोना दैया जाहैबाय हरैजाय दं दैया ओमफ्राय दा बेयो मोनसे दिप जाना दं आरो बेयावनो बिसोर दा थानानै बिराद खेथि मावो बानलु बागान बायदिसिना खेथि आबाद मावो आरो अखायाबो बिराद हाबाय थ' बिदिब्ला दे